মাটো সিৰিয়াছ কণ্ডিশ্যনত আছিলে এনে কতবা কি হয় কোনটো কেছত এই গুলজাৰ হোসেন মই এটা মা হয় ন মাৰ দুখটো বুজি পাওঁ আৰু পোৱালি गावनि बिफानाव सोंदों आंनि गोथार आहारखौ नोंनि गथ'नो दौनांना दौनाङा नोंनि बोहैग्लायनाय मेगननि मोदैया नंखाय नङा फेलें थाङा धन्यबाद जासियो মই भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय जोबोर बाख्नायथाव सासे नार्सआ गावनि गोथार आहारखौ सासे बर' गथ'नो दौनाया जोबोद बाख्नायथाव जाय बर' बिमाया गावनि सिरियास जानाय समाव गावजों लोगोआव गथ' दंफायो ना गैया गथ'आ आहार उखैनानै आलाय सिलाय गाबलाबायदोंमोन गावनि हौवायाबो गावनि हिन्जावखौ आबदाल लानो ना गथ'खौ आबदाल लानो बे समाव सासे नार्सआ नायनानै थानो हायैनि थाखाय गावनि गोथार आहारखौ बर' गथ'नो दौनानै फुथुयो गावहाबो असे गथ' दंखायो जोबोद बाख्नायथाव भिडिअनि फुटेजखौ एसे नायलां आरो लोगोसे बिटिसि बिटिआरनि बाहेरायाव दिनै तेजपुराव जाय फासिनि अर्डार बै समाव फासिनि अर्डार जादोंमोन बिथांमोना फासिनि अर्डारनिफ्राय बिटिआर एकर्डनि उनाव फासिनि अर्डारा उदां जायो विष्णु नार्जारी और नितुल दैमारी केसटो जेहेतु स्टेट गवर्नमेंटলৈ ट्रांसफार হৈছে এনে কতবা ইয়াতে চলিব আর কেসটো ইয়াতে চলিব তার লাগে ইয়াতে জেলতে থাকিব मोजां ना लोगो मोनलायबाय थासि नङा होमबा दुखु खस्थजों थानांनाय जोबथेसालियाव जेसेबां जोंनि एक्स एनडिबिनि लोगोफोर दं बिथांमोनखौहाय बखनायनि थाखाय जोङो एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशन हिसाबै जोङो नाजाबाय थादों गोख्रोङैनो आरो जोंनि नाजानाया सान हर सोलिबाय थागोन बिथांमोना जेब्लासिमनाखि गवा थिग बेबायदियैनो दिनैहाय मोनसेनि उनाव मोनसे जालांगासिनो दं आरो जों आसा थिदों थाबैनो बिथांमोना उदां अखाराव जोंजों फैफानो हागोन दिनै स्पेशल एनआईए केसनि 02/2001 जाय बिथांमोना गोबाव सम गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव दङमोन बिथां नितुल दैमारी आरो विष्णु नार्जारी बिथांमोनखौ दिनै तेजपुर कर्टआव लाबोनाय जादों बिथांमोननि केसआ दिकेजुलियावमोन दिकेजुलिनिफ्राय बिथांमोनखौ दिनै तेजपुर कर्टआव लाबोनाय जाबाय दिनै फार्स्ट प्रडिउस जोंहा एडभकेट हिसाबै बिथां एके भट्टाचार्यनि लिडिंआवनो दिनै जोंनि एडभकेट कनकन कलिता बिथांमोना नुजाफैदों आरो बिथांमोननि केसखौ गासैखौबो बिथांमोनानो टेक ओभार खालामजोबगोन आरो नेक्स्ट बिथांमोननि डेटआ 16 जुन 2025 दिस मान्थ स' मिजिंथिदों 16 तारिख खालि बिथांमोननि जे हियारिं बे गमामायैनो जाहैगोन आरो 14 दिननि गेजेर गेजेर बिथांमोननिया जागोन दिनै थांनाय 20 मेआवहाय क'क्राझारावहाय जादोंमोन दा दिनैहाय तेजपुरावहाय जाबाय बिनि गुदियावनो जाहैबाय जोंहा जोंनि बिटिआर हालामनि मानगोनां जा चिफ प्रमद बर' सारा गोबां जोंनि रिक्वेस्टखौ खावलायनायखौ बिथाङा गनायनायनि लोगोसे राङारि अनसुंथाइ जोंनि बिटिआर सरकारनिफ्रायनो गासैबो बिथिङाव नायनाय जादों जोंनि एक्स एनडिबिनि मेटारफोरखौहाय बेजों लोगोसे जोंहा मानगोनां डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सार आरो मानगोनां इएम रन्जित बसुमतारी सार बिथांमोननि गासैबो हेफाजाब मददजोंनो दिनै जोंनि एक्स एनडिबिनि गासैबो खामानिफोरखौ मोनफा मोनफायै मावनायावहाय जोङो सक्षम जादों आरो जोङो धन्यबाद होनांगोन गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसाम आरो गभर्नमेन्ट अफ बिटिआर मानो होननानै बुङोबा जोङो गोबाव समनिफ्रायनो जोङो नारसिनबोबाय थादोंमोन जोंनि गोबाव समनिफ्राय दुखु खस्थजों थानांनाय जोबथेसालियाव जेसेबां जोंनि एक्स एनडिबिनि लोगोफोर दं बिथांमोनखौहाय बखनायनि थाखाय जोङो एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशन हिसाबै जोङो नाजाबाय थादों गोख्रोङैनो आरो जोंनि नाजानाया सान हर सोलिबाय थागोन बिथांमोना जेब्लासिमनाखि गवा थिग बेबायदियैनो दिनैहाय मोनसेनि उनाव मोनसे जालांगासिनो दं आरो जों आसा थिदों थाबैनो बिथांमोना उदां अखाराव जोंजों फैफानो हागोन आरो बिनि अनगायैबो सेन्ट्रेल जेलावहाय आरो दंबावो सेन्ट्रेल जेलाव दासिमबो एसे दंबावो मानो होननानै बुङोबा डेट अनुजायैसो लाबोनाय जायो नै दिनैबो डेट गोनांखाय बिथांमोनखौ लाबोनाय जाबाय आरो जोंहा 3 तारिखआवबो मुसलपुराव दंबावो 4 तारिखआवबो बिश्वनाथ सारियालाव दंबावो दा बेबायदिनो डेट अनुजायै बिथांमोनखौ लांबाय थागोन
बेनि अनगायै मारिसानि सायाव बिथांनि केसा जोंहा सुप्रिम कर्टआव सोलिगासिनो दङ दा बिथांमोननि डेटआ फैगौ सेप्तेम्बर दानावहाय जागोन बिनि प्रसेसआबो सोलिगासिनो थांनाय दानफोरावहाय एसे फासयनाय जादों दा सेप्तेम्बर दानावहाय जोङो मिजिंथिदों गासैबो पजिटिभलि जाजोबगोन गोजोन्थों नम्बर 2/21 तो एटु केसটো এনে কৰি চলিছিলে আৰু চৰকাৰৰ এপ্ৰুভেল হৈ ষ্টেট গভৰ্ণমেণ্টলৈ এই কেছটো ট্ৰেন্সফাৰ হৈছিলে সেই হিচাপে এটা কেছ আমাৰ তেজপুৰত ট্ৰেন্সফাৰ হৈ আহিছে আৰু সেই কেছটো ইয়াত সেশন কেছ নম্বৰ 70 97/25 হিচাপে এই কেছটো ৰেজিষ্টাৰ হৈছে আৰু সেই কেছটো এপ্ৰুভেল হৈ ষ্টেট গভৰ্ণমেণ্টলৈ ট্ৰেন্সফাৰ হৈ আহিছিল আৰু এই কেছটো ইয়াত চলিব যেটো অফেন্সটো ইয়াত হৈছিল নামলা ক'ব লাগিব আৰু বিষ্ণু নাজাৰী আৰু মিতুল দৈমাৰী কেছটো যেটো স্টেট গভৰ্ণমেণ্টলৈ ট্ৰেন্সফাৰ হৈ আহিছে এনে কথা ইয়াতে চলিব আৰু কেছটো ইয়াতে চলিব তালৈকে ইয়াৰে জিলাতে থাকিব सानसे समनि एक्शन बिनि सानै बिर जोहोलावा फासिनि अर्डारमोन सान्थि सुक्तिनि गेजेरजों फासिनि अर्डारा उदां अख्राङाव गुवाहाटी मिरु जोबथेसालिनिफ्राय दिनै तेजपुर जेलाव लाङो बे समाव न'खरनि बयबो आरो गावनि सिनियर जुनियर दैदेनगिरिफ्रा तेजपुर जेलाव बाहागो लायदों जोबोद बाखनायथाव बै समाव जेरै हाग्राबारियाव गावनि आंगो लोगो सिनियर जुनियर नों दा नागार आं दा नागार अनलायनानै खबर दबर लादोंमोन थिग दिनैनि समावबो बिटिसि बिटिआरनि बाहेरायाव ज' थांनानै लोगो लाहैनायखौ जोबोद जोंनि बर' हारिनि गेजेराव बाखनायथाव